खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 20 मे 2023 बारायजायबो सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। एडिसनि गारिजों आसामाव सानै गथ'फोरखौ गारिजों सौदों। बेनि गेजेरावनो सासे गथ'आ जायगायावनो जिउ गोमादों। माजुलि डिस्ट्रिक्टनि एडिशनेल डिसि बिथांनि गारिजों जाब्रबथाय जानानै सासे फरायसा गथ'आ जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे फरायसा गथ'आ गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथाया माजुलि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर'र तिनालियाव जादोंमोन। गारिजों सौजानाय गथ'फोरा फरायसालिनि साखाथियाव गसंना दंगासिनो दंमोन। बे समावनो एडिसनि गारिया बे जाथायखौ खालामदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय आयानज्योति बनिया 7 थाखोआव फरायगासिनो दंमोन, नाथाय एडिसनि गारिजों सौजानानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। बे समाव गुबुन सासे जोखोम जानाय फरायसा गथ'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे गारिया एडिसि लखियाधर बरानिमोन। बे समाव बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै थैनाय गथ'नि नखरनि मानसिफोरा जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिफोरखौ आयेननि बायदि एबा गोख्रों एक्सन लानो थाखाय दाबि खालामनाय जादों। आरोबाव गंसे गोदान फ्लाइअभारखौ लुफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाथिनिफ्राय दिगिलिपुखुरिसिम कानेक्ट जानाय फ्लाइअभारखौ बानायनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बे थांखिखौ आसाम केबिनेटनि जथुम्मा जानायाव जरहाटआव जानायाव फोसावनाय जादों आरो बे फ्लाइअभारा बुहुमनि नैथि गोलावसिन जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। अदेबानि नैथि गोलावसिन फ्लाइअभार जागोन। आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासैबो बिबानगिरिफोर मावफारियाफोरा जोंनि बर' रावखौ लिरनो बुंनो थाखाय सोलोंसिगोन। फैगौ जुन दाननि 1 खालारनिफ्राय बर' रावखौ फोरोंथायनाया जासिगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। गावनि बिबै, गावनि बिफा आरो बिमाखौ बुथारसे बुथारनानै दुथां फिसाज्लाया अरजों सावदों। छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय महासामुदआव सासे 24 बोसोर बैसोनि दुथां फिसाज्लाया गावनि बिमा बिफा आरो बिबैखौ बुथारसे बुथारनानै बिसोरनि गोथै सहखौ अरजों सावनायनि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो दुथाङा एरेस्ट खालामजायाखैमोन। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय दुथां फिसाज्लाखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बे जाथाया पुटका गामियाव जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला बुथारग्रा दुथां फिसाज्लाया ड्राग्स फाग्लामोन। अदेबानि सानफ्रामबो ड्राग्स लायोमोन आरो बियो ड्राग्स लानो थाखाय अदेबानि ड्राग्स बायनो थाखाय नखराव रां बिनायाव मोनैनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों। बुथारग्रा दायनिगिरि दुथां फिसाज्लानि मुङा जाबाय उदित भय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।